बैसागु मोसानोसै जोङो लोगोफोर ओमफ्राय नै रेडि जाजोब्बाय ओमफ्राय जोंहानिफ्रायनो जागायलांसै आरो ना बैसागुखौ दे जागायसै जागायलांसै नायलांबाय था मोसानो हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै जोङो बैसागु मागिनो नागिरदों ओमफ्राय बे मागिनायखौ जोंहानि न'निफ्रायनो जागायजेनसिगोन आरोना माने आंना ओंखारनाया जाथ'वाखैमोन ओमफ्राय बिसोरो आंखौ लांनो फैथ'नो जोंहानाव गासैबो फैजोबखाबाय नालाय लोगोफोरा बिनिखायनो बे बैसागु मागिनायखौ जोंहानि न'निफ्रायनो जागायलांसिगोन ओमफ्राय आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आङो भिडिअखौ जागायलांसै लोगोफोर जोंहानि न'आवहाय हाबखांबाय ओमफ्राय हाबखांनानै जोंहानि न' खाथियावनो हाबदों आरोना मोसागासिनो ओमफ्राय आंनि रायज्लायनायखौ बे दावरावफोराव खोनाया बेनिखायनो आङो लामाथिं फैनानै रायज्लायदों आरोना नायलांबाय था लोगोफोर जोंनि बैसागु मागिनायखौ बैसागु एक्स'नि खम नङा जिखिजाया दानो रंजाखादो रंजानोबा बैसागु बोथोरनि खुलुमनाय थाबाय बैसागु बोथोरनि हांख्रायनाय थाबाय नायलाय लामायाव ज'मा मोनसे फट' लाग्रोनोसै माबा दा गेलेले जाजोबसिगोन ना गिदिर जाखाबाय आंथ' उन्दुग्रोबलायनासो फैदों न'खर थांजोब्बाय लोगोफोर न'खर थांजोब्बाय न'खर
न'खरब्रै जोब्बाय आरो दंबावो आरो ना जों गामिखौ नायदो एसे लोगोफोर जों गामिया माबायदि एसे नायदो खाम सिफुंबो गैया लोगोफोर जों गामियाव दङनो माथो खाम दङनो दामा सिमावबाय मा जाखो माने इदि सिबाय गुला थांबाय नामा खामसे थाबाखै न' सलुरि मोनलोंबाय नामा नोङो दा मोनलोंलांगोन दा नै हाबनायानो बारा जायाखैना बेवायबाबो मोसानो हागोन लाजिदों होमबा बेवायबाबो मोसानो हागोन लाजिदों होमबा टाइमानो जायाखै मान आलासिबो बेहाय मानसि आंबो बैसागो मागिदों होनलाय मेङाखै नोंसोर मेंदोंना मेङाखै बुंलाय इयाव मेंबाय र' इयाव थाबाय मेंबाय मेथाइ खनदोंना खनाखै नोंसोरलाय खनदों नोंसोरलाय बैसागो मागिदोंना मागियाखै लोगोफोर ओरैबादि मोजां मोनोना बैसागो मागिनानै नोंसोरबो बैसागो मागियाखैबा मागिदो नै जोंहाथ' दिनैनिफ्राय जाबाय बैसागो मागिनाया माने जोङो 2 तारिखआव मागिदों आरोना 1 तारिखआवथ' फोरबो एरि थाबाय नालाय ओमफ्राय दिनै 2 तारिखआव मागिदों नायलांबाय थादो लोगोफोर आङो जों गामिखौबो देखायनायजों लोगोसे जों गामिनि माखासे मानसिफोरखौ देखायनो नाजानोसै आरोना नायलांबाय थादो लोगोफोर Ses. बैसागोखौथ' बे गामियाव बेबायदि मागिफेरामोन नोंथ' मिथियो नों सिगां हाबा जानाय नालाय मागिफेरा न' नाथाय जों फैनानै मागिबाय दायो देग्लायसो फार्स्ट दा बिदि मागिनाया माने जोंनो काराना बिहामजो पार्टियानो जि मोजां जि कारा आयो बैसागो बोथोराव मोजां ओमफ्राय बिदि मागिनाया आं फैनानैसो कारासिन जादों खोमा ओमफ्राय माबायदि मोनदों नोंसोरो बेबायदि बैसागो मागिनानै मोजां मोनदों दा बिराद मोजां नै मालिकआ बेनो मालिकआ बेस्रानिफ्राय जोङो 300 लांगोन 300 नै मालिकआ बेनो लाबो हर फैसा हर अथे नङाबा सियारखौ थिखांनाय जागोन जों खुथियाबा 300 बैसागोनि नामाव खुलुम बैसागोनि नामाव बेवायफोर ओमफ्राय बे बैसागो मागिनायावहाय जोंहा दामनो थाखाय जेबो बक्सफोरबो रेडि गैखायामोन आरोना माने जोङो बेबायदि मागिगोन मागोन होननानै एसेबां सिरियास नङामोन आरोना सानब्रबनानै खालामनायसो ओमफ्रायो जों मोजां मेथाइ खननानै मागिनोबो जोंहा जेबो दोंसेबो मेथाइ रिहार्सेल खालामनाय गैयामोन बिदिनो ससे माखौबा खनलाबायनानैसो जोङो ओरैनो रंजाबाय आरोना बैसागुनि नामावहाय माने बे गामियाव बेबायदि बैसागु मागिफेरा जोंनो फार्स्ट टाइम मागिदों बेनिखायनो फार्स्ट टाइमावथ' इसेबां मोजां जाखाया नालाय ना ओमफ्राय नेक्स्ट टाइम माने नेक्स्ट इयारफोराव बिनिख्रुइ साबसिन मोजांसिन मागिनो नाजागोन रंजानायखौ बैसागो मोना आयो जौ रोसि मोलोङाबा बैसागु मोना
खुलुमासै खुलुमबाय आखाइ दाखाइ खुलुमबाय थांजोब्बाय दा मानसिफोरा फैदो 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 मा ओंख्रि जानायाव गोसो होदो नोंलाय नायलाय बैसागोनि नामाव थालिर फस्ला अमा बेदर ओमफ्राय मटर बुट ओमफ्राय माइब्रा बिदै एसे लोंबाय आरोना बैसागोनि नामावहाय लोंजायो लोगोफोर बैसागोआव बांद्रायल'सो लोंनाङा आरोना माने फेब्रबनानै गोलैना थानाय बेफोरदि जानो नाङा आरोना दे जादो ayo kita kadain ओमफ्राय नै जोंना बैसागो मागिनाया मेंनायखाय दसे जिरायनानै लाबाय आरोना बोथोराबो एसे माबा नालाय सान्दुं गोसामोन जों बे बैसागो मागिबाय थानाय समाव सान्दुङा गोसामानिमोन मेंनाय मोननायखाय दसे जिरायबाय ओमफ्राय जोंखौ बै वान टाइमावहाय माबा माबि लोंनाय नुदोंना बेखौ सोरबाफोर साननो हागौ आरोना बिराद जौ लोंदोदां मारदां सिख्लाफोरानो उन्दै गथ'फोरानो बेफोरबायदि साननो हागौ आरोना खिन्थु जोङो जौ लोङाखै सोरनिबा न'खराव एसे होदों बेखौ सोरबा लोंनाया लोंदों सोरबा लोङाखै बांसिनानो लोङाखै बांसिनानो दै होदों आरोना वान टाइमावहाय दै माने होख्राव मेथाइ खननाय जादों नालाय ओमफ्राय दैबो गाङो नालाय बेनिखाय बांसिन दै लोंलांबाय थानाय जादों आरोना ओमफ्राय सोरहाबा एसे माइब्रा बिदै एसे होदों बेयाव सोरबा लोंदों सोरबा लोङाखै बांसिनानो लोङाखै आरोना नोंनि बैसागु फालिनाया नोंलाय लोंदोंना लोङाखै नैबेबो सासे एक्ट्रेस लोंनानै माथो थरायजोब्बाय बेहा दाखालिनिफ्रायनो एकदम लोंदो बियो लोंगासिनो माथोआनो जाला आरोना नै ओमफ्राय बियो मारै मोनदों दिनैनि बैसागोखौ मोजां मोनथारदों जानाय लोंनायाव सपनाया मादि मोनदों आं मेंजोब्बाय ओरैबायदि इन्टारेस्ट खालामखाबाय जों आयो जोबनायनि लामायाव फैदों जोबनायनि लामायाव फैहांबाय गेजेर नांबाय आरोना गेजेर नांबाय ओमफ्राय नै फुंजानि लोंदों आंखौ लाजिनाय खिथायाखै लोगोफोर लोंदों सनालि एक्ट्रेस सनालि लोंदों ओमफ्राय नै जोंहा बिजावजालियाबो होथारदो देग्लाय बैसागोखौ मौसुमि बनिता हाय माबायदि मोनदों बैसागो रंजानानै मोजां मोनदों गोजोननाय मोनदों हेपि रंजालि बैसागु होनदो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय जोबनायनि लामायाव फैबाय लोगोफोर गेजेर नांबाय आरोना ओमफ्राय दायो सारिथासो जाहैनो हागौदां आरोना ओमफ्राय एसे बेरायबावनोसै नै जोंना बिखुनजोफोरा देग्लाय मोसायाखै आरोना माने बिहामजोफोरखौ मोसानो चान्स होदों आरोना बिखुनजोफोरा मोसायाखै बिहामजो हेगारना होबाय जों न' नेग्रा जों फिथाइ लाखिदों न' नेग्रा बिसोरो न' नेग्रा गामिनि लिडार माबा बुरि पार्टिनि लिडार
आरोना जोबथारसिगोन ओमफ्राय नैबे बिबारखौ जि मोजां नुथारदों जोबखासिगोन दा बुंनायामोन जोबखासिगोनानो बेसे जाखोथाय जोंना फैसाया लोगोफोर जोंना मागिना मोननाय फैसाया र' माहाय देखायनो बेसे जाखो देखायनोसै आरोना एसे जासाबबाय आरो दंबावो सिङाव दंबावो हिसाब खालामनानै खोन्थाहरगोन लोगोफोर नोंसोरनो जों बेसेहाय मोननाय मागिना बेसे मोननाय बेखौ हिसाब खालामनानै खोन्थाहरगोन Happy mendeng बैसागो apa sih kayak mana nak ni? Kelas tu. Ya siapa sih nak kain ni? Nak Nah. Siapa nak kain ni? Siapa sih nak kain? Ni logofer. Angin di benang. Di benang muda. Medam. Bisa gemagi ni apa hang ladang kita. Lalu ni menda. Bisa gemagi ni menda. Mama menda. Sang menda. Apa yang menda dah? Belum nasi musa mulai. Oh, pintar. Deh. Apa? Belum nasi musa nunggu. Mai sekolah. Ini dulu. Kain berapa? Hah? Kain der ini. Hai. Happy रंजालि बैसागु लोगोफोर जा बुंनायानो जाथ्राय जादों न' लोगोफोर जायोहाय न' लोगोफोर जुमाय बुंनाय जायो माने बांद्राय फेद्रायाखै आरोना एसे नांबाय आरोना एसेखौथ' लोंखानांगोन नालाय बैसागो बोथोरखौ फालिनांगोन ना फालिबाय आरोना बाहाय खनसेल'सो बोसोराव खेबसेल'सो बेयावनो लास्ट नामाथाय दंबावनो आयौ आंबो जानोहाय बेखौ आंबो जानि गथ' गोरलै ओंख्लायदो गथ'या गासिबो ओंख्लायदो Bisa
बैसागु बोथोरा सफैलायबाय जोंबोसो देलायफा माफा ओंखारबोबाय बैसागो बोथोराव रंजाग्लांनो हाहाय हाहाय एसे रंजादोंहाय लोगोफोर बैसागो बोथोरनि नामाव बाय बाय नङा र' जोबथ'वाखै माथो जोहोलि जखारियासो होनजासै नै नायलाय माबासो आरो ओइ मोसागौमोनहाय आङो बैसागोआव फांसनाव दे जोंहा सोलोंसै माखौ मोसागोन आं रियेल मोसानो लुबैदों माखौ मोसागोन माबाखौ मोसादो जोङो मादिबा मोनसे निकितानिया दायो गोदान ओंखारनाय निकितानिया माबाया मासुमनिया बुद सेजान लुगैयाखै खारासि लोंलाय दै लोंलाय ओरै मासुमाहाय नायखो जायगा थुनायलायाबा जादों बैसागो रंजाना माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों देग्लायसो फार्स्ट टाइम ना बे गामियावहाय फार्स्ट टाइम असम मिडियाम आंनि हाबा जानाया 2 बोसोर जाबाय बे नङा खै बोसोर जाखो हाबा जानाया आंनि हाबा जानाया 2 बोसोर 4 मास ना 5 मास गेजेराव सोलिगासिनो आरोना आंनिया 3 बोसोर जासिगोनहाय लोगोफोर हाबा जानाया बुरैनाया थेवबो बैसागो रंजादों ओंखारदों आरोना गासिबो नङा बैसागोआवलाय बोराय बुरै गासिबो रंजाखानांगौ माबायदि हामा मोजां माने आं नायनाय केमेराखौ नायखौ मोनदों आं ओरै आखाइ माबानायखाय मोजां नुबाय सनालि नै बियो आंनि गामिनि माबा आरोना बिजावजालिसो जालायलायगोन आं जोङो लोगो आरोना लोगो आंनि गामिनि बिहामजो गोदान खिन्थु आंबो एसे गोदानावनो दंथ'यो दंनाया गथ' गैथ'आ नालाय बिनिखाय आरोना सानैबो सिख्लायावनो दंथ'यो नै बेखौ लायाबाथ' सिख्लायानो जोङो सिख्लायानो है हाबा जाबानो बुरै जाया मा नङा लोगोफोर हाबा जाबानो बुरै जानाय मोनबाथ' हाय लोगोफोर जोंना दिनैनि बैसागो मागिनाया रंजानाया नैबे सानावनो लास्ट आरोना ओमफ्राय जोङो बिराद मोसाबाय मेंबायबो एसे बैसागोनि नामाव इन्जयबो खालामबाय आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै मोनाबायबो नालाय हनै मोसाग्राफोरा मोसागासिनो बिराद मेंबाय आंबो बिराद मोसाबाय नै गोलोमलायजासे मोसाबाय ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय नै बियो आंनि गामिनि लोगो बिजावजालि माने जों सानैया माबाबो आरोना क्लास फ्रेन्डबो गामि मोनसेयावनो लोगो मोनफैबाय बियो आंनि सिगां हाबा जादों मालाय बेहा फिसाजो दङ दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय हेपि रंजालि बैसागु मोजां केमेरा मोजां दे Hey!
थांलाय थांलाय खिथायलाय फिसालाया फाजा जानो मोजां थांलाय सनजे